गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाफिननाय जाबाय। सिगाङावनो आं गासैबो बर' रायजो राजानाव आङो क्षमा बिग्रोनाय थाबाय। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय बिथां सार राखावनि माखासे भिडिअ फुटेजखौ आं जोबथारनायाव होलांगोन। बिथाङा मा बुंदों मा बुङाखै, हयथ'बा सार राखावा पलिटिशियान हान्जानि मानसि नङाबो जानो हागौ। आंनि मोनथिनायाव आंथ' आनननसो सारनि बारै आं डिटेल्सै मोनथिजोबा। राखाव बसुमतारी सारा जाखिनि बाथ्रा बुंदों दिनै बिथांनि बुंनाया सैथो, थार खोथाखौ बुंदों होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला ओरैनो सायाव बुंनाय राव नङा, खिन्थु सिंनिफ्रायनो ओंखारनाय। हयथ'बा बिहाबो दुखु दङ एनडिएफबिखौ लानानै, बा जोंनि एनडिएफबिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि केडारफोरनि, एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर, एनडिएफबिनि मुंख्लंफोर, बेफोरखौ लानानै दुखु दं। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों, आं जा बुंदों बेखौ सैथोखौ होनगोन आं। साराबो सैथो खोथाखौ बुंदों होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला दिनै आबसुनि सोमावसारनाय, जिहेथु सोमावसारलांबाय थानाय, बेखौ जुदि लांबाय थानायमोनब्ला एनडिएफबिआबो जुदि दिनै मोनसे सावरायबाय थादोंमोन, मोननैबो जुदि जयैनो जुदि थांबाय थानायमोनब्ला, आरो एनडिएफबिआ सावरायनायजों लोगोसे आबसुनि मोनसे सोमावसारनायजों लोगोसे ओरै सावरायबाय थानाय, सोमावसारबाय थानाय, बेखौ लानानै सार राखावा दिनैहाय नुहुरदोंमोन जानांगौ दिनै बर'लेण्डआ जाहैनो हागौमोन। बे बाथ्राखौ बुंनो थांदों सारा। नाथाय दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि, बर'नि दैदेनगिरि, आबसुनि दैदेनगिरि, बारग' आबसुनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा हारसिङैनो दिनै मा खालामहैखो, थाबैनो एकर्डखौ खालामहैनायखौ नुहैनो मोनदों। आबसुखौ दिनै बिथाङा बुंबावदों जे क्रेडिटखौ दिनै आबसुआनो लाथोंमोन, आबसुआनो दिनै लाथोंमोन, बेखिनि बाथ्राखौबो बुंदोंमोन। क्रेडिटखौ बिसोरनो लाहैथोंमोन। नाथाय बिदि एकर्डखौ मानो खालामखो? इमप्लिमेन्टनि बेलायावबो गोबां बाथ्रा बुंदों। सार राखाव बसुमतारीनाव आं क्षमा बियो। मानो होनना बुङोबा सारनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आरो जाखिनि खोथा बुंनाय, बेखौ आं सफा सफा हास'नानै होदों। आरोबाव जाय मानसिया दिनैहाय बै सार राखाव बसुमतारीनि भिडिअ फुटेजखौ आपल'ड खालामदों, बिथांखौनावबो आं क्षमा बियो। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि भिडिअखौ होनो मोनामोन। थेवबो नोंथांनाव आं क्षमा बियो। सार राखावनि जिखिनि खोथा बुंनाय, बे बाथ्राखौ आं मा खालामनानै आंनि भिडिअआवनो एसे हगारनाय जादों। मानो होनना बुङोबा बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों, मोजां बाथ्रा खोथाफोर बुंनाय गासैखौबो मोजां। नाथाय बिथाङा इन्टेलेक्सुयेलसो जानांगौ बायदि मोनदों। आं बिथांनि जेबो डिटेल्सखौ मोनथिया। हयथ'बा साननैसोनि उनाव खबरखौ मोनगोन। आं सार राखावनावबो थांहैगोन, रायलायहैगोन। खारन जों सोलोंनांगौ दङ, मोनथिनांगौ दं, रोंनांगौ दं सार राखावनिफ्राय, आरो जों गुबुन गुबुन दैदेनगिरिनिफ्रायबो मोनथिनांगौ दङ जों। खारन दिनै जों दासो स्टार्ट खालामजेनदों, जागायजेनदों। आरो सार राखावा दिनै गोबां बाथ्रा बुंदों। हयथ'बा नोंथांमोना नायलांबाय थादो। थ' बिदिब्ला सार राखाव बसुमतारी सारा दिनैहाय मा मा बाथ्रा बुंलांदों, नोंथांमोननि थाखाय गनायजाथाव ना गनायजाथावना नङा, बे बाथ्राखौबो नाय। आं सानो नोंथांमोना हयथ'बा खोनासंनानै सार राखाव बसुमतारीनि जाखिनि बाथ्रा बुंनाय, बेखौ नोंथांमोना मोजां मोनगोन। आंबो मोजां मोनदों सार राखावनिसिम। थ' सार राखावनिसिम आं जोबनायनि सिगां रोजा रोजा साबायखर आरो बावहरनाय थाफिनबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला दिनै अल बड' स्टुडेन्टस इउनियननि गेजेरावबो गावसा गावसि जानो नागिरदों, बेखौ लानानै मानो बिदि जाखो? दिनै प्रमद बर' बिथाङा एबसुनि बै समनि प्रेसिडेन्ट जानाय समाव बिथाङा आन्दलनखौ जेरैबायदि दैदेनदोंमोन, बे आन्दलननि स्पिरिटआ थांबाय थानायमोनब्ला हयथ' एनडिएफबिजों जे सावरायनायनि जे प्रसेस जादोंमोन, बे प्रसेसा थांबाय थायोमोनब्ला, बे प्रसेसा थांबाय थानायमोनब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हयथ' मानिहैगौमोन, मानिनो गोनां जागौमोन। नाथाय एबसुआ अल बड' स्टुडेन्ट इउनियना बाव बारस'देरहैनानै बोरैबा बोरैबि जाहैबाय दिनै।
बे एबसुनि बारस'नायाव एबसु क्रेडिट लानो हागौ जों क्रेडिट लानायखौ गाज्रि मोनाखै नाथाय बे हाबाया दिनै एनडिएफबिनि एसेबां केडारफोर सेक्रिफाइस खालामदोंमोन जिउ बावदोंमोन बिसोरनि जिउ बावनायनि ओंथिया बहा थाखो दिनै बिसोर मानो बोराबनो गोनां जादों गोविन्द फेक्सना बुंनो हागौ गोविन्द फेक्सना बुंनो हागौ धीरेन फेक्सना दिनै बोराबनानै बिसोर ओंखारबाय आगोलनि सारेन्डार जायफोर एनडिएफबि दं बिसोरबो बोराबनाय दिन्थिबाय बिसोरबो मोजां मोनाखिसै बिसोर स्टाडि खालामनानै नुबाय बेयाव जुदि पार्लियामेन्टआव पास खालामनायनि फंसेबो बाथ्रा गैयाब्ला कन्स्टिटिउशनेल अब्लिगेशन बाथ्रा गैयाब्ला आसाम एसेम्ब्लियाव बेखौ फुटाक खालामनायनि जेबो लामा गैयाब्ला फंसेबो बाथ्रा होआखैब्ला कन्स्टिटिउशनेल लेंगुवेज बाहायनांगौबा सेल जानांगौ गासिबो उइल जोब होमबाथ' जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया बेयाव लिगेल एक्सपार्टफ्रा मा बुङो जों बिसोरनिफ्रायबो खोनासंनांगोन बिसोरनिफ्राय जों खोनासङोब्ला हयथ' जानो हागौ बियो मोनसे मोजां एकर्ड जोंबो बरायदोंमोन जोंबो नायदोंमोन इभेन आं इंराजिनिफ्राय बर'आव बेखौ दानस्लायनानै होदों रायजोफ्रा फरायथों मिथिथों होननानै नाथाय जों नुबाय दिनैहाय गोबां पलिटिकेल हान्जायानो होन बिपिएफआनो होन इउपिपिएलआ पार्टी हिसाबै थांनानै थानांगौ डेम'क्रेसियाव बयहाबो राइट दं पार्टी खालामनायनि नाथाय पार्टीनि मुङाव पार्टी खालामनानै जातिखौ उल्थायै दैदेनोब्ला जातिया जुदि हाखर गब्रायहैब्ला बिनि रिस्कखौ सोर लागोन दिनै इन्टेलेक्सुयेलफ्रा सोंदों जोंनि बर'लेण्डआ जागोन ना जाला जानायनि सम्भावना दंना गैला बे सिमाङा साक्सेस जागोन ना जाया बे ड्रिम बा ड्रिमिं थागोन नामा दिनै एनडिएफबिनि केडारफ्रा गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों प्रमद बर'आ बुंदोंमोन ना उइदाउट ब्लाड शेडिं दिनै बिटिआर एकर्डआ साक्सेस जाबाय होननानै बुंदों नाथाय बेथ' एनडिएफबिनि केडारफोरखौ अपमान खालामनाय जादों उइदाउट ब्लाड शेडिं होनना बुंदों हाजार हाजार बर' फिसाफ्रा जिउ बावदों गावथारजादों अन्यायै इनायै इनजास्टिस रोखोमै सिथारजादों बेवहाय माने उइदाउट ब्लाड शेडिं जाखो बेलाय बेथ' आंनि नोजोराव बियो माने जास्टिफाइड नङा बियो आंनि थाखाय बियो मोजां नङा आंनि नोजोराव दिनैहाय बे बिटिआर जि एग्रिमेन्ट जादों गोबाङानो बुंदों बेयो बर'लेण्ड जानायनि बिथा नाथाय आं नुदों बे बर'लेण्ड जानायनि बिथानि सोलाय फैलार जानायनिसो लामा बे फैलार जानायनि लामायाव थांगासिनो दं 6 मासानो जाबायब्ला दाबो इमप्लिमेन्ट खालामनायनि खुनु प्रसेस साननांगोन नो डाउट डेम'क्रेसियाव बयहाबो पलिटिकेल गेम गेलेनायनि राइट दं नाथाय बिब्दि होननानै जातिखौ फाननाय जातिखौ दंस खालामनायनि बिबानखौ रावनोबो होनाय जायाखै रावनोबो बे मोन्थायखौ होआखै जोंनि रायजो राजाफ्रा बेखायनो सांग्रां जानांगौ जोंनि जायफोर पलिटिकेल पार्टिया पलिटिकेल हान्जाया जोंनि फरै खामानि मावगोन जातिनि फरै खामानि मावगोन मोजांनि थाखाय मावगोन बिसोरसो गभर्नमेन्ट फर्म खालामगोन बेखौ इन्टेलेक्सुयेलफ्रा मदद होगोन राखाव बसुमतारी सारनि स्पिच जाखिनि बुंनाय बेफोर बाथ्राखौ हयतोबा ससेब्लाबो खोनाबाय 2-3 मिनिटसो जागोन बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ हयतोबा बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय मोनफ्रोमबो खोथाखौ आं सानदों आरो बारे बार बुंदों बिथांनि बुंनाय खोथाखौ मोजां जादों बिथां प्रमद बर'जों कन्टेक्टबो दंमोन होनदोंमोन बिथाङा हयथ' पलिटिशियान जानायखाय बिथां प्रमद बर'आ सार राखाव बसुमतारीनि फनखौबो दैखोला अफल'सो होननानै खोनानो मोनदों बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै थ' बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारि।